बना जौ लोंना बर'नि खुगा मेथाइखौ खनफिननायनि थाखाय गासै रायजो राजाफोरनाव निमाहा बिनांगौ। बे मेथाइनि मिउजिक भिडिअखौ थाबैनो डिलीट खालामनांगौ, नङाब्ला आन्नाया ब्रह्मनि हेंथायै आयेननि राहा लानाय जागोन। खुलुमबाय लोगोफोर, जोंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। जितु जों खोनाबाय थादों नैबे समाव जि थाफ्ले बना मोसानाय जि फेमास जितु फक सं गोदोनि जितु मुंदांखा मेथाइ, दा बेखौ गोदान मोनसे रिमिक्स आन्नाया ब्रह्म होननाय सासे सिंगार, जोंनि बर' हारिनिनो जितु मेथाइ रोजाबगिरि, बिथाङा दा बेयाव मैया बे भिडिअखौ रिलिज होबाय। बिनि सोमोन्दै आंनो एसे आं नोंथांनिफ्राय मिथिनो नाजादों बे समाव। दा बै थाफ्ले बना जौ लोंना बे मेथाइखौ जों बियाटा एबा बर' रेडिअ एन्ड टिभि आर्टिस्ट एस'सिएशन होननानै मोनसे संगठन दङ। बि सानबायखि मा जोंनि बर' रेडिअ आर्टिस्टफ्रा निखावरि, बिनि थाखाय बिसोरनि गारांनि जेबो नेरसोन उनहालागै दिनलांनो हाया। बेनिफ्राय बिसोरनि गारांखौ उनहालागै जाहाथे नांगौब्ला मोननो हायो, माबा जाहोना नांगौब्ला मोननो हानाय बायदियै बर' रेडिअ एन्ड टिभि आर्टिस्ट एस'सिएशना 2001आवनो रैसुमै खबाम होननानै मोनसे केसेट दिहुननायमोन, अडिअ केसेट। बै केसेटआवनो बै मेथाइखौ बिमला बर'आ खननायमोन आरो बेखौ आं गावनो प्रडिउस खालामनायमोन। बियाटानि आं बे समावबो बोसोनगिरिमोन आरो दाबो बोसोनगिरि जानानै दङ। दा बेखौनो इउटिउबाव मोननानै लांदों, लांनानै बेखौ गावनि बायदियै बेखौ खनदों। दा खनदों बि माने बियाटायाबो राइटखौ अलराइट रिजार्भ खालामदों आरो खनगिरिनि फारसेनिफ्रायबो राइटआ रिजार्भ दङ। बेबायदियाव बियाटा एबा खनगिरि आरो प्रडिउसार बिसोरखौ सङा जासेनो बि माबोरै लांनानै खनदों मिथिनो हाया। बिनि गाहाय सुजुगिरि आरो बेनि गिबि जिथु देंखो होजेननाय बिनि मुं आरो माखौ थंखौ खिथानो हागोन नामा नोंथाङा आंनो? गिबि होननानैथ' जेबो गैया, आं बिखौ सुजुदों। बे माने बर' माहारिनि जि हारिमुखौ माने एसे माने मानसिफोरखौ मिथिहोनो थाखाय आरो उदालगुरि जिल्लानि मोननैसो भुमखौराङारि आरो सोदोब बेयाव बाहायदों। जेरैबायदि भुमखौरां बिजाबाव जायखौ नुवा दैसा होननानै बुङो, बे ओनसोलाव बेखौ बोरला दैसा होननानै बुङो। बै बोरला दैसाखौ स्टाब्लिस खालामनो थाखाय आरो मज्लायखौ गुबुन जोंनि स्टेन्डार्डआव फैजेमा होनो, नाथाय बेयाव आं मज्लाय सोदोबखौ बाहायदों। बेबायदि बाहायनानै मज्लाय सोदोब आरो बोरला दैसा बे मोननैखौ बर' रोङा नामा सोदोबफोरखौ जेरैबायदि गोरोन्थि खालामनानै खनदों, बिनि जेबो ओंथियानो ओंखारा। माने जि सोदोबफोरबो गोरोन्थि, हयथ' बि माबा बर' रोङा नामा पाब्लिस खालामनाया आंनि थांखिमोन। बिनि उनाव बिखौ माबोरैहाय खनदों, माने अन्तत नियारलि 350सो कमेन्ट थांदों। बेयाव जायफोरा इंराजियाव कमेन्ट लिरदों बिनि हेंथायै लिरनायफोरखौ सब माने डिलिट खालामदों। नाथाय बि बर' रङाबो जानो हागौ, बिनि थाखाय बर'आव जायफोर कमेन्ट लिरदों बेफोरखौ बि डिलिट खालामाखै। नोंथाङा बेखौ बे इउटिउबाव थांनानै नायब्लानो मिथिगोन आरो। निस्सय। दा नोंथांमोना बिनि सायाव बा नैबे मेथाइनि सायाव माबाफोर बेबायदि राहा लानायनि बेब'स्थाफोर सानलायनाय जादों नामा? राहा लानायनि माने जों आन्नाया ब्रह्मनि सायाव गुबैयै जों बिखौ मोजां मोनाखै। बि डिलिट खालामनायखौ लुबैदों, जायनि थाखाय सोदोबनि प्रनाउन्सियेसनावबो गोरोन्थि दङ आरो माने जायफोर कमेन्ट बेफोरखौ नायब्ला बिनि भिडिअ खालामनाय बेफोरबो माने गोरोन्थि जादों होननानै बुंदों, सुइट जायाखै होननानै बुंदों बर' हारिमुजों। लोगोसे बेयाव सेरजा, सिफुं, खाम बेफोरनि दामनाय गैया, जाय खुगा मेथाइआव गोनांथार। बेनि थाखाय बेबायदि माने खालामनायखौ बयबो लुबैयाखै आरो आंनि फारसेनिफ्रायबो आरो खनगिरिनि फारसेनिफ्रायबो बेखौ डिलिट खालामनायखौ जों लुबैदों। आरो बियाटा आरो खनगिरि आरो गासै माने बर' आर्टिस्ट समाजनिफ्राय निमाहा बिनांगौ, बिनानै बेखौ डिलिट खालामनांगौ। नङाब्ला जों बिनि उनाव जि बेब'स्था लानायनि राहा थायो बेखौ जों खालामगोन। आरो अलरेडि आं उकिल सासेजों बेखौ सावरायदों, नाथाय थिरांथाखौ दाबो लानाय जायाखै, मिथिहोआ जासेनो लांदों।
आरो बिनि उनाव जेब्ला मैया बहुत कमेन्ट ओंखारबाय बिनि हेंथायै कमेन्ट ओंखारनायाव जोबथानायाव माने उनाव आरो आंनि मुंखौ कालेक्टर होननानै बेयाव सोफिनदों आरो उनावसो दे बि सिगाङाव नङा दायो आनैया ब्रह्मआ बे मेथाइखौ जिथु लांनानै गोदान मोनसे महर होदों थारमाने बिनि आन्दोआव थारमाने नोंथांमोननिफ्राय जेबो कनसार्न गैयाबालानो थारमाने आनैया ब्रह्मआ बे खामानिखौ मावदों नामा ना मा बुङो नोंथाङा बेबायदिनो खालामदों जोंखौ सिगाङाव